जिथु प्रमद बर' दैदेननाय सरकार UPPL सरकार बिथांमोनहा जेबो पावारानो गैया, साखरि होनो हानायनिबो पावार गैया आरो गावगाय निजा बबिया सोलिनो हानाय बिस्रा मानो पावार मोनाखै। बिनि कारनावनो बिथांमोना जिथु मोननो गोनांफोर दोङोमोन बेफोरखौ मोनैनि थाखायनो बे गोदान संगठनखौ खुलिनो थाखाय बायध' जादों। 75 75 हाजार होगोन होननानैसो मानसिफोरखौ फुस्लायनानै सापर्ट खालामहोदोंमोन ना। जिहेतु APPL सरकार माने परिबर्तन सरकार, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिथु 75 हाजार थाखा होगोन होननानै बुंदोंमोन, बेफोरखौ मानसिफोरा माने गरम जाबाय, गोसो गुदुं जाबाय। मानो होनोब्ला सोलिनो थाखाय बयहाबो थाखा फैसा नांगौ जायो। बेनिखायनो बिथांमोनखौ आरोबाव माने खनसे सरकार फैयोब्ला किजानि मोनगोन खोमा, बेखौ साननानै बिथांमोना सापर्ट खालामनानै देरहा होबाय। 2025 सनाव जिहेतु इलेक्सन, BTC election फैबाय थादों, बे इलेक्सनखौ जों BPF बा हाग्रामा जिहेतु दैदेननाय जिथु BPF दोलो, बे दोलोखौ बा सरकारखौ जोङो बोखांफिननो जों नाजागासिनो। मानोना बे जिहेतु दा सोलिबाय थानाय सरकार, BTR सरकार आरो बिथांमोननिफ्राय मानो होनोब्ला गोबां माने बे सरकार थानायाव रायजो राजाफोरा दुखु मोननो गोनां जाबाय। आरो BTR ओनसोलनि जेसेबां माने जोंहा सेंग्रा सिख्ला सिखित'फोर दोङो, बिथांमोना दिनै गोग्लैसोनानै दोङो, साखरि मोननो हायाखै। आरो जोंबो माने अनुभब खालामदों, जोंबो बिमा, आंबो सासे बिमा, आंबो सासे माने सासेबो आंबो साखरियाव सोनो हायाखै आंनि फिसाफोरखौ। बेनिखायनो जोङो माने जेसेबांखि BTR ओनसोलाव जोंहा अमेनफोर दोङो, BPFखौ सापर्ट खालामग्रा, मोजां मोनग्रा, बिथांमोना जेखि जायाब्लाबो जोंहा बे मा होनो 2025 सनाव जिहेतु इलेक्सन, BTC election फैबाय थादों, बे इलेक्सनखौ जों BPF बा हाग्रामा जिहेतु दैदेननाय जिथु BPF दोलो, बे दोलोखौ बा सरकारखौ जोङो बोखांफिननो जों नाजागासिनो। जोङो सानफ्रोमबो सान हर जों खामानि मावगासिनो दङ आरो जोंखौ गोबां मानसिफोरा सापर्ट खालामदों, गासैबो सहारि होदों। माने जों BPFखौनो सापर्ट खालामनानै जों एबार बे BPF सरकारखौनो जों लाबोफिनगोन होननानै बिथांमोना थांखि लादों। थांनाय बाराव नंगौ, दुखु मोनना दोङो। मानो होनोब्ला 75 75 हाजार होगोन होननानैसो मानसिफोरखौ फुस्लायनानै सापर्ट खालामहोदोंमोन ना। जिहेतु APPL सरकार माने परिबर्तन सरकार, न'खर न'खर साख्रि होगोन होननानै आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जिथु 75 हाजार थाखा होगोन होननानै बुंदोंमोन, बेफोरखौ मानसिफोरा माने गरम जाबाय, गोसो गुदुं जाबाय। मानो होनोब्ला सोलिनो थाखाय बयहाबो थाखा फैसा नांगौ जायो। बेनिखायनो बिथांमोनखौ आरोबाव माने खनसे सरकार फैयोब्ला किजानि मोनगोन खोमा, बेखौ साननानै बिथांमोना सापर्ट खालामनानै देरहा होबाय। खिन्थु एबारथ' मोननो हायाखैसै। दा बिनि बेलायाव माने पाब्लिकफोरा गासैबो गोसो सोलायफिनबाय, बे सरकारजों जेबो जानाय नंला बेखौ सानबाय मानसिफोरा। नुनो मोन बेबायदिथ' मानसिफोरा माने जिउ खांनो हाया। माबा मोनसेथ' हंस्थापन जानांगौ मानसिनि माबायाव लाइफआव। सोरबा साखरि मोननांगौ, सोरबाबा बिजनेस खालामनो थाखायबो राहा लामा मोननांगोन, स्कप मोननांगोन। बेफोर गासैनिफ्राय जोङो मा होनो गोग्लैसोनो थानो गोनां जादों, डिप्राइभ जादों। दा बे बेलायावनो मानसिफोरा ओरैबो जाया, ओरैबो जाया, बेखार जानानै दङ। बेनिखायनो जोङो बेफोरखौनो मानसिफोरा मा होनो दुखु मोननानै दङ। दा जोंनि मानो जाया? मानो होनोब्ला जिहेतु प्रमद बर' दैदेननाय सरकार, UPPL सरकार, बिथांमोनहा जेबो पावारानो गैया, साखरि होनो हानायनिबो पावार गैया आरो गावगाय निजा बबिया सोलिनो हानाय बिस्रा मानो पावार मोनाखै। बिनि कारनावनो बिथांमोना जिथु मोननो गोनांफोर दोङोमोन, बेफोरखौ मोनैनि थाखायनो बे गोदान संगठनखौ खुलिनो थाखाय बायध' जादों। दा बेनि बेलायाव मा बुंनो? थ' खहा जागोनखौ नुवाखै। मानोना दिनैनि दिनाव दिनै जिथु पासनि सेरफाङाव मोनसे जोंहा जइन्ट वार्कार मिट जादों, बे मिटआवथ' जोंहा गोबां लैहोर लैहोर आरो बुंनो थाङोब्ला 4000सो सोद्रोमाफोरा बेयाव जुथुम फैदों। आरो बिसोरनि बे गोदान सरकार गोदान मा होनो संगठन खुलिनायाव जों एसेबां एफेक्ट माने गोहोम गोग्लैनाय नङा होननानै सानदों। आरो मोनसे बेखौथ' माने जोङो नुदों, बे सिं सिं गामि गांखनाव बेरायनायफोरखौ जोङो बेरायदों होननानै जों खोनानो मोन्दों। थेवब्लाबो जोङो दायो गोबां माने खौसेथि जाबाय। जों BPF सरकारनि जिथु मोजां मोनग्रा सापर्टारफोर दोङो, गासैबो दिनैनि दिनाव गासैबो हुसियार आरो गासैबो साखा फारा जानानै दङ। माने जों गाव गावनि जिथु सरकार संगठन दङ, बे BPF संगठन, जोंनि बर'नि मोनसे संगठन, बेखौनो सापर्ट खालामगोन होननानै रायजो राजाफोरा खोथा होदों। Thank you.